बावहरग्रोबाय। दाख्लैनि अर जोंब्लावनाय मुसुखा सावलायनाय फट' पिक्सार सावलायनाय बेफोरनि सोमोन्दै आङो दिनै फंनैसो बुंहरनो फैदों। अन्नानै खोनासं आरो गाज्रि दामोन। मानो होनोब्ला बेफोरबायदि जानायखौ, बेफोरबायदि सावलायलायनाय, बेफोरबायदि गावजों गाव हारिजों हारि गाव गावनि मानसिजों मानसि, बिफाजों फिसाजों, बिदाजों फंबायजों बेफोरबायदि खालामलायनायखौ जोबोद लासिं सिं नुयो। बेफोरबायदिखौ जों बिमा माहारिया मोजां मोनला, जों सहायनो हाला। मा सिरि जाबाय नामा? दाख्लैनि सावलायनाया, अर जोंफ्रुनाया इउक्रेननि दावहा बायदि मोनथारदोंमोन नामा? बेबायदि गावजों गावनो लासिं सिं देखायलायबाय थानाय। गुबुन हारिया मिनियो जोंखौ। गोदो एबसु आन्दलनावबो बिटिसि एबसु न' सावलायनाय, बिदा फंबायजोंनो बिब' बिनानाव बुथारलायनाय बेफोरबायदिखौ गुबुन हारिफ्रा जों बर' हारिखौ जोबोद मिनियोमोननो। जोंनो दिनैसिमबो खिन्थाग्रा मानसि दङ। मानो मिनिजानांगौ? जेन'बा हारिनि खामानि मावदों। गोदोनिफ्रायनो बैसोगोरा, जेन'बा बैसोगोरा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, चन्दन सार, खाम्फा बरगयारि बिसोरनि मुसुखाखौ सावबाय, बिसोरखौ लाजि फोनांबाय। आरो बिनि उनाव आरो नै प्रमद सारनि जोंनि लिडार, बर' लिडारफोरनि बिसिनि सावगारिखौ उल्थायै सावफिनबाय। होमबा बेवहाय लासिं सिं जादोंना जायाखै? जोंनि बर' हारिया मिनिजानाय जादोंना जायाखै? बे जोंनि हादोराव, बे बुहुमाव बयबो जाथि हारि, अनेकथा जाथि, अनेकथा हारिया बाहाय बुहुमाव जोनोम लानानै संसार जादों। बयबो दङ बेवहाय। लासिं सिं बेबायदि जोंनि गुबुन हारियाथ' बेबायदि गावजों गाव बेबायदि सावलायलायाखैना। बेबायदि सोरनि हारिखौ नुदों दे? गावसिनि हारिनि देरसिन लावसिन हारि दैदेनग्रा सुबुंफोरनि मुर्तिफोरखौ सोरखौ सावनाय नुदों दे? जोंनि हारियावसो नुबाय। बे स्रिस्टिखौ मानो लाबोफिननो सानखो जोंनि हारिया? सिगाङाव जा जालांबाय बेफोरखौ जानो नांला होननानै बयबो बुजिलायबाय। गोरोन्थि जाबोबाय, मोजां मोजां मानसिया जिउ गोमानांबोबाय। दिनै जों बर' बिमाया बेफोरबायदिखौ सहायनो हाला। बर' जाथियाव गोरों गोराया बांद्रायबाय नामा? रोंद्रायनाय बायदि मोनबाय नामा? गासैबो रोंनानै साफ्रोमबो लिडार जानो लुबैनानै साफ्रोमबो गंसे सियारखौनो लुबैनानै बे गंसे सियारा साबेसेनि जानांगौ? बेखौ सियारखौ सिफायनानै बोफ्लेनानैबोथ' जिरायजायाना। लासिं सिं बेफोरबायदि आखलखौ जों बर' माहारि, बर' बिमा हारिया सहायनो हाला। आंल' नङा खोमा, दाथ' हाजार हाजार बिमा हारि दं, लाख लाख बर'नि बिमा, बिसोरबो सहायनो हाया। बिनि गेजेराव आंबो सासे बर'नि बिमा, आंबो सहायनो हाया बेबायदिखौ। बेनि थाखायनो आं दिनै बुंहरनाय जाबाय, जाबा दाजा, सहायनो हाथारैनि थाखाय। देरसिन लावसिनखौ मानिनांगौ। जेन'बा बिसिबांबा गोदो गोदायनिफ्रायनो सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि सारमोनहा बर' हारिखौ दैदेनबोबाय। बिसिनिफ्राय दुइसिन मानसिया सोलोंनानैसो लानांगौ, सोंनानैसो लानांगौ। बेखौ मान होआ, सनमान होआ, नों बोरायबाय, नोंहा थैखानोसै, सम गैला, बेफोरबायदि बुंनाया इनाय जायो। बिसोरबादि सिनियर मानसि गैयाब्ला बिसोरो जोंनो गोदो गोदायनिफ्राय जाबोनाय जाथायफोरखौ फोरमायलाङाबा जों इयुननि गथ' गथायफ्रा बोरै मिन्थिनो, बोरै बुजिनो? सोंनानैसो लानांगौ, सोलोंनानैसो लानांगौ। अयनाय जायोना बेबायदि। सिगाङावबो बेबायदिनो जोंनि आइजोफोरनि गेजेरनिफ्राय नायल' जाल' सासेल' प्रमिला मेदाम, बिसिबांबा बोसोर बियो मन्थ्रि जाबोबाय, एमपि जाबोबाय, बिदिनो रायजो बर' हारिखौ मदद होबोबाय। गिलु बालु आन्दलनावबो बियो सासे हिनजाव माहारि जानानैबाबो, हारिखौ सासे नारि जानानैबाबो हेफाजाब होबोबाय। बेखौबो बेबायदिनो मान होआ, सनमान होआ, बिदिनो आबै उबै बुङो। आबैयाथ' दे जाबाय, थेवबोथ' सनमान होनांगौ। बेफोरबायदि देरसिन लावसिनखौ मान होयै सनमान होयैयावनो जोंनि हारिया गाहायनिफ्राय गाहायाव दोबैलांगोन। बेफोरबायदिखौ नागारनांगौ, बेफोरबायदि बुंलायनायखौ गारनांगौ। दिनै आङो सासे बिमा हिसाबै, बिमा माहारि हिसाबै बुंहरनाय जादों बेफोरखौ। आंखौ आरो है बे उमुगनि पार्टिनिसो, है बे उमुगनि पार्टिनिसो होननानै बुंनो हागौ। दिनै आं प्रमिला बायद'नि खोथा बुंनायाव, सानसुमा खुंगुर सारनि खोथा बुंनायाव आंखौ उमुग पार्टिनि होननानै बुंनो हागौ, साननो हागौ। बाथ्रायाथ' खालि बिदिल'खासै बर'फोरनाव, नों BPF नों UPPL, खालि बिदिल'खासै। गामिफ्रावबो गावजों गावनो मोहेरलायनाय, बिदिजों बोरै संसार जाबावनांगौ फालाय? आसरित बेफोरबादि सोदोमस्रि गैयै, रोंनानै रोङै बायदि। आंथ' रोंद्रायनाय बायदिसो मोनदों बर' हारिखौ। रोंद्रायनायनि थाखायनो बेबायदिनो गावनो गाव जौसिनाव थानो साननाय। राजनिथिकनि अनगायै बर' हारिहा दस्रा जेबो खामानि गैला नामा? जेन'बा बर' हारिनि मावनांगौ हाबाया बेल' नामा? राजनिथिकखौल' नोजोर होबाय, दस्रा जेबो सानखांनो रोंला, दस्रा जेबो मावनानै जानायनि लामा लानायनि सानखांनाय मेलेमाव गैला। बेफोरबायदिखि अयनाय भाबै बेफोरबायदि सावलायलायनाय, गाफ्लेलायनाय फटकफोरखौ गोदोनिफ्रायनो हारिनि जानानै खामानि मावबोबाय, बोरायलायबाय। सानसुमा खुंगुर सारा। बेखौ बेबायदि अयनाय बेफोरबायदि गाफ्लेलायनाय खालामनो नाङाना। माबा मोनसे गोरोन्थिफोरखौ सोंलायलायनानै सावरायलायनानै लोगो हमलायलायनानै बुजिलायबानो जायो। रागाजों खामानि जाया। बेबायदि दा खालामलाय। आङो गोरोन्थि दासान आंखौ। आङो खन्थाइ रायथाइ फरायनायनि गेजेरजों बेफोरनि सोमोन्दैबो एखनबा लिरो। लिरनायजोंबो जाला, गोदै गोदै खन्थाइ फरायनायजोंबो जाला। बेनि थाखायनो आं दिनै स्वयं लिरालासिनो आङो सिगाङावनो बुंहरनाय जाबाय। खन्थाइजों सुजुनाया आलादा जायो, खुगाजों बुंनाया आलादा जायो। आङो सुखुथारै मोजां मोनथारै बायदि मोननानै आं बुंहरनाय जाबाय। रायजो राजाफ्रा, आंथ' राजनिथिकनि सोमोन्दै जेबो मिथिया, एफा एनै मिथिगौ। जोंबो जों आइजो माहारिखौबो मिथिं दावथिंफ्राव जों आइजोफ्राबो थाङो नालाय, जोंबो एफा एनैखौ मिथियो। बे एफा एनैखौनो बुंहरनाय जाबाय। दा नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। गावनिफ्राय देरसिन लावसिन जोंनि हारिनि मावग्रा सिनियर मानसिफोरखौ अयनाय खालामनो नाङा। मान दोननांगौ, सनमान दोननांगौ, बिसिनि रोंगौथिखौसो सोलोंनानै लानांगौ। गोदोनिफ्राय मा जाथाय जाबोआमोन, गोदोनिफ्राय बर' हारिया मामोन, बेखौसो सोंनानै लानांगौ। गोदोबो बिदिनो बै समावथ' जेबो बेफोरबायदि राजनिथिकनि माबायानो बर' हारियाव गोरों गोरायानो गैयामोन। जेन'बा जों मिन्थिनायाव जों उन्दै समाव सरन नार्जारि सारमोन, समर चौधुरि सारमोन, बिसिनि दिनावबोथ' बिसोरखौबोथ' अयनाय खालामबोनाय जादोंना। दासो थैनानै थांनानै थैनायनि उनाव बेफोरखौ फस्थायनाय फैयो। दा बेबायदिनो जोंनि थुनलाइगिरि, जोंनि थुनलाइ आफादनि मानिनां सासे सिबिनां गुन गोनां बेफोरबादि मानसिनि पिकसारखौ सावनाय बेफोरो अयनाय जायोना। आंनि बुजिनायाव, आंनि मिन्थिनायावथ' चन्दन सार, जेन'बा खाम्फा बरगयारि सार, बिसोरबोथ' हारिनि थाखायसो मोजां खामानि मावदों बायदि आंनि गोसोआव साननानै लानाय दङ आरो जेन'बा दानि गोदान जोंनि हारिनि जोंनि जेन'बा बिटिआरखौ दैदेनबाय थानाय बिथांमोनहाबो बर'नि जोंनिनो आगोमा। गावजों गाव अनलायलायनानै माव, गावजों गाव बुजिलायनानै सोंलायलायनानै मानो एथ'बां सैलायै बायदि जाखो जोंनि हारियालाय? आङो साधारन मानसिसो, आङो लेखा गोरोंबो नङा, साधारन मानसि आं, गामियाव थाग्रा। निमाहा हो गोरोन्थि जादोंबा। आरो बर'जों बर' उमुख पार्टि उमुख पार्टि होनलायनानै सानलायनायखौबो दालाबोसै गोसोफ्राव। जायहा जेखौ मोजां मोनो बेजोंनो थाथों, गाज्रि गाज्रि बखिलायनो नाङा। दा आङो दिनै बेखौनो बुंनानै आं भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय। इयुनफ्राव आङो बुंलांबाय थागोन। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। खुलुमबाय।